Hello everyone. तो दिनैनि टपिक अंखा जों थांगोनाय बर'नो माफ खालायनानै नां एबा फरगिव खालायनानै नां जारा जोंबाय लाइफ हामिया खालायजा जेने बागै हामिया वानसंजाक बा जोंबाय हामिया बिहेवियर खालायजा तो आमतेहाय टक्सिक बर'नो नेगेटिव बर'नो जों जुदि माफ खालायदो खांके अब चिनी लाइफ जोंनो भाइके बेनिफिट ओके तो लाइफ अनेक समय बर'बों जखन जों बाय हामिया खालायखांके हामिया बिहेवियर खालायखांके जों आमतेहाय बर'नो बेलाय बेलाके जलिउ बेलाय बेलाके थामचिकाओ बेलाय बेलाके नाइसलेउ हाय दिबा एंड बरं जेटा जों बाय खालायमानि ओ जिनिस रंगा बार बार मुइतो मानै दंगो बा बरंनि कक रंगा बार बार मुइतो मानो जार फले जेनि बिसिंगो बिभिन्न नेगेटिव इमोशंस रखाबो बिभिन्न नेगेटिव वानसकलायो जों अनेक समय बरंनि बागै फा जों नेगेटिव वानसका जे ब्रग जेहेतु जिनि लाइफ हामिया खालायखांके बरंनि लाइफ बा हामिया अंथों हाय अंथों माने बिभिन्न नेगेटिव वानसको बा जिनि बिसिंगो बार बार बिभिन्न थामसि जलिमानि नाइसलेमानि जेलासि खामानि आमतिरक फायोटा ओके तो लाइफ जों जुदि माने पीसफुली तंनानै हिंके जों जुदि हैप्पीली तंनानै हिंके कक थाइसेनो मुइतो नारंनानै नांनाय जे लाइफ जे कोनो नेगेटिव जिनिस जोंनो कोनो दिन फानो हैप्पी रैमाया जोंनो कोनो दिन फानो पीसफुल रैमाया जों जुदि ब्रंनि नेगेटिव बर'नो जे टक्सिक बर'नो जों जुदि लाइफ माफ खालायरि आंके तामंनाय जिनि लाइफ नेगेटिव नि बजा सब समय अंगि तंनाय जिनि बखा बिसिंगो जिनि बखा बिसिंनि कोनो दिन फानो नेगेटिव जिनिस अब माने थांगलाकता करि अंगलाकता ओके जों जखन बर'नो माफ खालाय आंके जों अलवेज ब्रंनि कक रंगा मां वानसंनाय जेटा जों बाय खालायमानि जेटा जों बाय हामिया बिहेवियर खालायमानि अ जिनिस रंगा वानसंनाय जार फले माने ब्रंनि कक रंगा बार बार मुइतो मानायनि जिनि बिसिंगो बिभिन्न नेगेटिव इमोशंस रक खामनायता ओके तो जार फले जों लाइफ कोनो दिन फानो शांति तंगि मांगलाक तो नरकनि लाइफ नरक ऑब्जर्व खालायनाय हाय दिबा नरक जुदि केबु जुदि नरकनो कोनो किछु हामिया साका हाय दिबा नरकनि लाइफ नि नेगेटिव बरक हामिया बरकनि कक रंगा नरक बार बार मुइतो मांखांके बुसु कष्ट नां हाय दिबा बखा बिसिं बुसु थामचि कावै जलिउइ माने साइजों स्ट्रेस अंगि तंगो हाय दिबा तो जों जखन बरकनो माफ खालायखांके जों तामं जिनि बखानि जे नेगेटिव बजा बकरि अंगि थांगो नेगेटिव फ्री अंगि थांगो ता जार फले जों लाइफ अनेक पीसफुल मानाय अनेक माने शांति मानाय जों लाइफ अनेक हैप्पीली तंगै मानाय तो जेटा आंनि लाइफ जिनिसना एक्सपीरियंस खालायका ओके तो एक्चुअली आंनि लाइफ जेटा एक्सपीरियंस खालायका जे नेगेटिव बर'नो जारा जों बाय हामिया खालायजाक बर'नो माफ खालायनानै माने आमसुक इजिया बिकज जे बर'ब्रक जों बाय अलरेडी हामिया खालायजाक जों बाय हामिया बिहेवियर खालायजाक आमतेहाय बर'नो जों इजिली बाहायके आसक माफ खालायनाय हाय दे बासुक सहजे बाहायके माफ खालायनाय बाट आंनि लाइफ जे